खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरा मोनसे गोनांथार सावरायमेल जथुमनानै गोख्रों थांखि लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गोमानाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ दासिमबो मोनैयाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआर सोरखारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शननि सिगां 5 लाख अनसुंथाइखौ मोनाब्ला 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि थिसननो थिरांथा लादों बड'लेण्ड मुंख्लं नखर आफादा। बिटिआरनि गंब्रै जिल्लायावबो बिजाथि थिसनगोन होनना फोरमायदों मुंख्लं नखर आफादा। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि आबुं महर होनायाव गोजोननाय फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुनिसिम साबायखर बावहरदों। क'क्राझाराव गंसेल' इउनिभारसिटि दंमोन, जाउनाव बिटिआरनि गोबां फरायसाफोरा एडमिसन लानो थांनायाव गोबां जेंनाफोर जायोमोन आरो गोबाङानो एडमिसन मोनामोन। बिटिआरआव गंनै इउनिभारसिटि जानाय लोगो लोगो बिटिआरनि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरानो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो खाबु मोनसिगोन होनना बुंदों एमएलए लरेन्स इस्लारिया। जनायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय खारबाय थानाय रेलगारिजों गंसे अट' गारिया सौग्रावनायाव अट' गारिया थेर-बेथेर जायो। नाथाय बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। मिथिनाय बायदिब्ला अट' गारियाव 2 दावबायारिफोर दंमोन, नाथाय बिसोर रेलगारिया सौख्रांनायनि आगोलनो अट' गारिनिफ्राय खारनानै जिउ रैखा मोननो हादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला डेकारगांवनिफ्राय मुरखंसेलेक फारसे थांबाय थानाय रेलगारिजों सौख्रांजादों गंसे अट' गारिया। सिगांनि समफोरावबो बे रेल क्रसिंआव गोबां जाब्रबथायफोरा जानानै थांबाय आरो माखासे सुबुंनि जिउबो गोमाबाय आरो बेबायदि जाब्रबथायफोरा बे जायगायाव जाफ्लेबाय थायो। बेनिखायनो बे क्रसिंआव मोनसे गेट बानायनो थाखाय खावलायदों रेल बिफानखौ। इउटुबाव खामानि मावनानै रां खामायनो गोसो गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। जायफोरा इउटुबाव खामानि मावनानै रां खामायनो नाजाब्लाबो हायाखै, गोबां नाजाथाबनानैबो फेइलार जादों। जाउनाव गोबाङानो गुबुननि चेनेल बायनानै खामानि मावनो सानो, नाथाय गुबुननि चेनेल बायनानैबो गोबाङानो साक्सेस जानो हाया। नाथाय नोंथांमोननि थाखाय मोननै चेनेल लानानै फैदों। जुदि आंनि इउटुब फेमिलिनि गेजेराव सोरबाफोर इउटुबाव खामानि मावनो गोसो गुदुं दंब्ला नोंथांमोना लानो हागोन, चेनेलाव जेबो प्रब्लेम गैया। मोननै चेनेलनि गेजेराव मोनसेया मनेटाइजेशन जाखानाय आरो मान्थलि पेमेन्ट हाबबाय थाखानाय चेनेल। 10K निफ्राय 15K नि गेजेराव मान्थलि पेमेन्ट हाबगासिनो बे चेनेलाव। बे चेनेलखौ सोरबाफोर गोसो गुदुं दंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव गोख्रैनो कन्टेक्ट खालामदो आरो चेनेलखौ बायनानै खामानि मावदो आरो रां खामायदो। गुबुन मोनसे चेनेला मनेटाइजेशन जायाखै। बे चेनेलखौ खम दामावनो मोनगोन आरो बेखौबो सोरबाफोर लानो सानोब्ला बे एखे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै लादो। बिपिएफ खुंथायनि समाव सासे आइजोनि हाखौ संहार खालामना होनायनि अजद सिखारदों। क'क्राझार जिल्लानि सा मावरियागाव गामिनि बैजयन्ती बरगयारिया मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। आंनो जेबो खबर होआखै। आंनि हाया बाहाय 14 बिगा दङ। ओमफ्राय 2009 निफ्राय बेजों लामाखौ बानायदों। सिगांथाराव माने बेजों लामा दालांबो गैखाथारा। आङो उन्दैनिफ्रायनो बाबा गोनाङाव माइ गायजोबग्रा बे हाया। ओमफ्राय जेब्ला बाबा थैनानै जोंहा बिदाफ्राबो हस्टेलाव थायो, उन्दै उन्दै रावबो गैया मावग्रा। हायाव जोंहा मेरला दङ। ओमफ्राय दाना नैबे गामिया दंफां दालां बानायदों साइडजों। बाबा थैखांनानै 5 बोसोरनि फरे बे हाया ओरैनो थाबाय नालाय। ओमफ्राय जोंहा रावबो जेबो बुंनो गैला, मानसि गैला। थाबाय बे दंफां दालां थाबाय। नै 2009 आव PW लामाखौनो आंनो जेबो खबर होआखै बानायफैबाय। बानायदों बे दंफां दालांखौ बुखुनानै बानायबाबो अरजायामोन। दंफां दालांखौबो बुखुवाखै, हा गेजेरजों लाबोबावबाय। ओं, PW लामाखौनो लाबोथारबावबाय नै। लाबोनानै दे आरो बेखौबो लुबाय। दै लामायाव लुवाखै दालांखौ। दालाङा दालाय जेननाया खुखानानै आरो लांबावनानै थांबाय नालाय दै लामाखौ हा खोथेबाय। दाना दालां हरै थांबाय। हरै थांनानै दैया ओरै सिनायानो दा दैया ओरैसो थाङो।
दैया ओरै थांनानै आंनि माखासे हाजोंसो खुरखागासिनो दा बेखौ आं बोसोरे जिसिपिजों मारारि खोथेबाय थानांगौ जायो। थांनाय बोसोरावबो हा खोबाबो थायैनि आङो साइड दाल औवा बायनानै ट्रेक्टर गंथाम जिसिपि होनानै हा खोदों आरो बेबो थाया आरो आं दाख्लै ट्रेक्टर गंब्रै हा अन्थाइ बायनानै आरो बल्दार जाबावलायबाय। ओमफ्राय मा जादों आङो बिसिनि थाबायनाया जेबो जाथाराखै नालाय 2012आव आङो PWआव खारलाबायबाय आं हारसिङैनो जेबो खामानि मावनानै होआखिसै हाया लेथें फिथें आरो हाखौबो जावखांनानै लामायाव खोफैजोबदों। 2012आव आङो PWआव एप्लिकेसन हैजेनबाय। एप्लिकेसन हैजेनबा दे नोंनो स्किम हरनोसै होननानै 11 लाखनि स्किम हरबाय। दाना बेखौ स्किम थाबायै गिदिङै बे समाव ओइ सिब सार दं माबाया सारा बे महिलारि सारा माबाया हाग्रामा महिलारि सारा बे दङ। बे गोनाङाव बे सारा दे जागोन होननानै स्किमखौ सिगाङाव मोनसे ओरैनो सहि होनानै हरबाय। गैया ओरैनो सहि होनानै माबाखौथ' होआखै राइटखौथ' होआखै ओरैनोल' सहि होनानै हरलायबाय थगायनाय बायदि। ओमफ्राय दाना बेखौनो गिदिंबाय थाबाय लानानै गिदिंबाय थाबाय नै गावहा इलेक्सन जाबाय थांबाय। आरो नै गोदानसो फैलायबाय। गोदान फैनानै ना गोदान सरखाराव आङो आरो 3 सेक्रेटारि लोगो मोनबाय अनिल देउरि सार। बेजों जयेन्ट सार्जारि जाबाय जयेन्ट मिटिं जाबाय सारआ आरो आंनि खामानि मावनो नागिरबा ट्रेन्सफार थांलायबाय। सुबलक्ष्मि फैलायबाय सेक्रेटारि। बियो गाव सासे द्राइभार लानानैनो नायफैथारदों आंनि हाखौ। आरो बेबो ट्रेन्सफार थांलायबाय। नरेन सार फैलायबाय। दाना नरेन सार फैनायनि सिगां उइलबान सारा आं एप्लिकेसन फाइल गिदिंबा फैबाय नायफैनानै गावो होनबाय हायाथ' गैखाला नालाय जेबो हा थांजोब्बाय होननानै रिपर्टखौ लिरनाय लेखानो दंजोबखायो। ओमफ्राय सेक्रेटारिनो खोन्थाहैबाय उइलबान सारा नरेन सारनो। दाना नरेन सारा जयेन्ट सारभे खालामलायबाय जयेन्ट मिटिं खालामलायबाय। खैबार जयेन्ट सारभे खैबार जयेन्ट मिटिं सेक्रेटारि साफ्रामबो आंखौ गिदिंहोबाय थाबाय। दाना नरेन सारा गावनो नायफैबाय। गावनो नायफैनानै नुजोब्बाय लेथें फिथेंखौ दे आं मावनोसै होनबाय। आं मावनोसै होननानै जेब्ला मावनो नागिरो सारा नोंनि हाखौथ' माइबो गायजाला जेबो गायजाला बेखौ फुख्रि खालामदो आरो ओरै दैखौ प्रटेकसन हरनोसै हरैबो जाम्फैजों खुरखाजोब्बाय बेखौ सयलाव हरनोसै होनबाय। दाना जेब्ला सारा फिसारिनो हरबाय फिसारिनो मोनसे स्किम हरजेनबाय आरो जेनेबा बे हाथ' जेबो जाला नालाय। दाना नरेन सार गोनाङाव फिसारिनिफ्राय बेवहाय सारभे खालामफैबाय आंनि हायाव। सारभे खालामनानै स्किम बानायनानै होजोब्बाय जाजोब्बाय जेबो मावनांगौ गैला। गाबोन समफोरनो सेलेक्ट जाखाजोब्बाय आरो। दाना नरेन सारा मा जाखो गैला। सेक्रेटारिया गैला आरो BTC निफ्राय बहा हरजाखो सारा। दा बे गैयिनिफ्राय जलदबां आं बेसे गिदिंबावनो अननानै ओंखायनो आङो प्रमद सारनाव खावलायो आंनि हाया थांजोब्बाय अननानै एसे आंखौ हेल्प खालामनानै आंनि मोन्थायखौ मोननो हरबा एसे मोजां जागौ नामा। दिनैसिम 14 बोसोर 15 बोसोर जाबाय आं जेबो खेथि मावनो मोनाखै हायाव। ओमफ्राय नै सेस जोबखा सेस जोब जायनो नायफैयो बेनो नुयो। माने नोंनि हायावनो नोङो नासयजाबाय आरो नासयजाबाय ओं सोबख'जानाय जाबाय सोबख'जाबाय। गावनि आरो आंनि हाखौ हा लेथें फिथें जानायखौनो खासा होननानै बै खाथिनि गामि दरसेया बायदिसिना खालामफैबाय थाबावो आंखौ टेनसन होफैबाय थाबावो। फिसारि डिपार्टमेन्टनिफ्रायनो नोंथाङा माने स्किमखौ मोनगोन ना मोनाखै मोनाखै। बे नरेन सारा दे दस्रायाव ट्रेन्सफार हरजाबाय बे हरजानानै आंनि स्किमखौ बिसोर दस्रानो हरबाय। 14 बिगा दङ आंनि हाया। 14 बिगा टटेलि थांजोब्बाय। उइलबान सारानो रिपर्ट दंजोबो लिरजोबखाबाय आरो मण्डलनि रिपर्ट दंजोबो लिरजोबखाबाय। मण्डला प्रदिपमोन आवगायाव ओमफ्राय नै दा माबा जाबाय मामोनलाय मनज जाबाय दा। नायफैजोबबाय बिसोरबो नायफैयै गैला गासिबो बिसिनि रिपर्ट दंजोबो आंनि लेखायाव फाइल डिसिनावबो खननै हाबबाय। डिसिआबो सारभे खालामनो हरबाय गभर्नरनावबो हाबदों। बे लामाखौ बानायनाय समाव जेन नोंनि हाजोंनो बानायदों नों सावरायनाय जादोंना जायाखै? सावरायाखै आंनि जेबो खोथा गैया आरो आंखौ जेब्ला गावसिनि दालाङा हानोसै होनबा आंनिखौ बे हा गोजौ गाहायखौ अननानै एसे समान खालामना होदो नोंसिनाव JCB दंखायो होननानै गाबबाय बायबाय आङो। आं साइकेल लानानै फैदों आंनि साइकेलखौ आंनि आखाइनिफ्रायनो बेवनो सिख'नानै फिसौ गाहरदों आंखौ बुथारबावनोसैमोन। इसोरसो मोनथिसिगोन आंखौ बुथारबावनोसैमोन। 2009 ओहो बे दालां हानानै 13 गोलैफैबाय नामा दालां हानाया। गोलैफैबाय हा दालां हानाया
बे समाव आरो आंखौ बुथारनोसैमोन ओमफ्राय आङो निस्सब्द खुगा मुथुनानै आं बाव गाफैयाखै सेस जेबो होननो हाखालाबा आरो जोंनि गामियाबो खाथि जाया रावबो नुवा